खन्थाइनि मुं देग्लायनि बैसागुआव। हाबाबलै सनाफोर देग्लायनि बैसागुआव हांमासो थानांबाय। रेगे रेगां आगरनि दखना गाननानै रं बेरंनि फालि लानानै जोंबो बड'लेण्ड गामसा गाननानै बैसागु बोथोराव खाम सिफुंजों ज' ज' रंजानो साननाया फेलेंसो जामारबाय कर'नानि थाखाय। बैसागुनि थान्दै दाउ खौवौआबो दंफांनि दालाइ दालाइ बाना खौरां होफैदों जोंनो देग्लाय बैसागुआ फेलेंनिसो सावगारि बोबायनो कर'नानि थाखाय। संखानानै दोननाय इसिं खनानि जौ बिदैयाव गोमोथिं अरबाय। बोसोर गोदाननि मुङाव बिहाव बिखुनजोनि न'आव स्राय खनसे आलासि जानो साननायफ्राबो फेलेंसो जाबाय। बिजामादैफोरखौ अनबायनानै माइब्रा जौनि बिदैजों दाउज्ला खासि जाहोनो थाग थियारि जानायाबो हांमा थाबाय। बोसोर गोदाननि 1 अक्ट'आव दोरोङारि नेमखान्थि बादियै मिथिंगानिफ्राय गोखा गोखै बायदि मैगं बुथुमना खुंखा मैगंजों दाउ खाजि अमा खाजि ज' ज' जालायनाय जौ लोंज्लायनायफोराबो फेलेंसो थांसिगोन देग्लायनि बैसागुआव कर'नानि थाखाय।